दा जोंनोबो बिटिसिनि बायजोआव टिकेट होनानै साथाम अन्तत बर' मानसिखौ बिटिसिनि बायजोआव एमएलए हिसाबै बिजाथि दैथायनानै थिसनहरनांगौ। बे फुंबिलि समाव खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावबाय। जों बुंगोन दिनै मोनसे जारिमिनारि सान। दिनै जिहेतु बे सिमेन्ट सापरि सानजारि नोगोर एसबि गोजौ गेजेरारि फरायसालिनि बे गेलेग्रा फोथाराव 12थि बोसोरारि खौसेथि बर' सुबुं आफादनि 12थि साननि हाबाफारि, बे हाबाफारि बायदियै दिनै गिबिनो बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव जोंजोंनो बाहागो लाफानाय जोंनि सिबिजाग्रा, बयजोंबो अनजाग्रा जोंनि गायसनगिरि आफादगिरि आरो दानि बर' कसारि वेलफेयार थमास काउन्सिलनि मानगोनां चिफ सार गेदेर बिनेश्वर बसुमतारी आरो बेजों लोगोसे बर' कसारि वेलफेयार थमास काउन्सिलनिनो मानगोनां डेपुटि चिफ रबिन्द्र नार्जारी बिथां, मानगोनां बर' कसारि वेलफेयार थमास काउन्सिलनि आरो जोंनि आगुनि खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे बर' कसारि वेलफेयार थमास काउन्सिलनि मानगोनां गासैबो बिथांमोन, जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे आंनि लोगो आफादगिरि नोंथांमोन आरो मिरुनि गासैबो दैदेनगिरि नोंथांमोन, सिबिजाथाव खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि नोंथांमोन आरो जोंजों मोनसे सिरियावनो दिनै फिरफिला बिरहोनायाव बाहागो लानाय मेघालय स्टेट कमिटिनि मानगोनां प्रेसिडेन्ट बिथां, अरुणाचलनिफ्राय बिरहोनो फैनाय मानगोनां आफादगिरि, लोगोसे गं 22 जिल्ला आफादनि सिबिजाथाव आफादगिरि गाहाय नेहाथारि जों सारिसेयावनो फिरफिला बिरहोनो जों बेयाव ज' जादों। आरो बे फिरफिला बिरहोनायाव जोंजोंनो दिनै जर'खा आलासि महरै बे हाबाफारियाव लिंहरजानाय मोनसे जारिमिनारि गोजाम मोनसे अर्गेनाइजेसन होनना बुंनांगोन, अल आसाम ट्राइबेल संघ, जाय आफादा जोंनि आसामाव थानाय 14टा माहारिखौ नेतृत्व होयो। बे आफादनिनो आफादगिरि मानिजाथाव सुकुराम बसुमतारी बिथां आरो बे आफादनिनो सासे मावथि जोंनि सुक्नेश्वर महिला बिथांमोननिसिम दिनै बे हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि थाखाय आं खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै आं बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनाय आरो आफादारि गाहाम हामलायनायखौ आं बिथांमोननिसिम बावदों। आरो बे हाबाफारियाव जोंजों दंफायो बर' थुनलाइ आफादनि सासे नेहाथारि आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादनि सिबिजाथाव दैदेनगिरि नोंथांमोन आरो बानजाय आफादनि मावफुं आफादगिरि चक्रेश्वर गयारीजों लोगोसे गाहाय नेहाथारि रातिराम बसुमतारी आरो बिथाङा जोंनि जिल्लानिबो आफादगिरि आरो बेजों लोगोसे गासैबो बानजाय आफादनि गुबुन गुबुन आयदानि मानगोनां बिबानगिरि नोंथांमोन, मावसोम हान्जा बिथांमोन, दिनै बे हाबाफारिखौ समायना महर होनो फैनाय देंखो रोजाबगिरि, खनगिरि, हान्जा मेथाइ खनगिरि बिनानावमोन आरो बेजों लोगोसे मोसाखावरि आरो भलन्टियार्स नोंथांमोन, आं गासैनिसिम आं खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै नोंथांमोननिसिम आं रोजा रोजा गिबियावनो साबायखर बावो। खौसेथि बर' सुबुं आफाद ओनसोलारि गोरोबलायनाय, खौसेथि आरो गोरोबलायनायनि गेजेरजों जोंनि बर' हारिखौ जौगाहोनो थाखाय बे खौसेथि बर' सुबुं आफादनि जोनोम जादोंमोन। 2014 मायथाइनि 18 जुलाइ
बे सानजारि नोगोर सिमेन्सापुरावनो बे आफादा जोनोम जादोंमोन। जोनोम जानायनि उननिफ्रायनो बे खौसेथि बर' सुबुं आफादा बिटिसिनि बायजोआव रायजो जानाय 10 लाखनिबो बांसिन बर' सुबुंफोरनि रांखान्थि जौगाथाय, सोलोंथाय, समाजारि बिथिङाव जौगानाय आरो जोंनि राव हारिमु आरो सिनायथिखौ रैखा होनो थाखाय बे आफादा खामानि मावबोदों आरो जोंनि थामोनथाखौ गेजेर खालामनो थाखाय राजखान्थियारि मोनथायफोरखौ जों बोरै मोननो हायो बिनि सायाव बे आफादा खामानि मावबोनानै गोलाव सम खामानि मावनायनि उनाव जांख्रिथायनि उनाव 2020 मायथाइनि 27 जानुवारि जि थामथि बर' गोजोन गोरोबथा जादोंमोन। बे गोरोबथानि मोनसे सागानगिरि आफाद हिसाबै बेयो बिबान मोनो आरो बे थामथि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों बिटिसिनि बायजोनि बर'फोरनि जि राजखान्थियारि मोनथाय हिसाबै जों बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिल मोननो हादों। दिनै हयथ' 2014 मायथाइनि 18 जुलाइआव मानगोनां मिहिनेश्वर बसुमतारीनि दैदेननायाव बे आफादा जोनोम जायामोनब्ला हयथ' दिनै जों बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलखौ मोननो हायाबो जानो हागौ। दा जाय हक जों काउन्सिलखौ मोनबाय हय, मोननायनि उनाव काउन्सिलनि जिबिलाक दफाफोर दङ जों दिनैसिम मावजोबनो हायाखै। मावजोबनो हायैयाव दा जोंनि सम सम जोंनि जांख्रिथायफ्रा जाबाय थादों, बिग्रायनायफ्रा आरो जों जिरायना थायाखै। सुक्तिया जाबाय हय, सुक्तिया जानानै जिबिलाक दफाफोर दं दिनैसिमबो जाफुंजोबाखै। जिबिलाक दफा दङ जोंखौ सागानगिरि आफाद हिसाबै खौसेथि बर' सुबुं आफादा थामथि बर' गोजोन गोरोबथानि जेसेबांनाखि दफाफोर दं बेखौ जाफुंजोबनायखौ जों हास्थायो। थिग बिदिनो बिटिसिनि बायजोआव जिबिलाक दफाफोर दङ बे दफाफ्राबो जाफुंनांगौ। गिबियाव दंमोन जोंना प्रभिजन फर आउटसाइड बिटिसि लिरनाय दङ जोंनि थामथि बर' गोजोन गोरोबथानि दफाफ्राव। बे 5.1 दफा मथे जों बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलखौ जों मोननो हादोंमोन। मोनबाय हय, बे दिनै 5 बोसोर बारलांबाय। बे इन्टारिम बडियाव थाबाय, बे इन्टारिम बडियाव थाबाय। दिनै बिनि गामि सोसननाया जादोंब्लाबो 958 गं गामि गिबि खेबाव सोसनजाबाय। बिनि उनाव 161 गं जों गामि लिस्ट होबावदों खौसेथि बर' सुबुं आफादा। बे दिनै जाफुंजोबाखै, आद्रा जानानै थाबाय। आरो जोंना मोनसे गेदेर जेंना दङ, राभा आसुआव रायजो जानाय जि 312 गंनिबो बांसिन जि बर' गामि दं। जों दिनैसिम बे बर' गामिफोरखौ बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलाव जों सोसननो हायाखै। जों दाबिबाय थादों, सोमावसारनायखौ जों जिहेतु जयैनो खालामदों, गतिके पलिटिकेल मोनसे एरेन्जमेन्ट जाबाय बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिल। जोंनि मथेबा बे काउन्सिलाव जों जयैनो थाजोबनो मोननांगौ, बे जोंनि गिबि डिमान्ड। आरो बेजों लोगोसे सनितपुर बिश्वनाथनि जि जेंना बे थाबावबाय। सनितपुर बिश्वनाथआ माखासे ओनसोला बिटिसिआव हाबबाय आरो हाबनो गोनां दंबावो। आरो जेसे हाबनो गोनां दं थाबैनो सोनानै आद्रा थानाय गामिफोरखौ जोंनि बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलाव सोसननानै बेखौ बिदि बियाबफोरखौ दानानै मोनसे आबुं गोख्रों काउन्सिल दाना होनो थाखाय जों सोरखारखौ दिनै बे मन्चनिफ्राय डिमान्ड खालामदों। आरो बेजों लोगोसे 5.2 थाबाय। बे मथे आसाम सरकार, भारत सरकार आरो बिटिसि आरो बिकेडब्लिउसि जयेन्टलि सार्भे खालामनानै बिटिसिनि बायजोआव रायजो जानाय बर'फोरनि माखासे जौगाथाय खामानि मावनांगौमोन, दानिसिम नाथाय बे जाफुङाखै। आरो बेजों लोगोसे 5.3 जितु फरेस्ट राइट एक्ट होनना बुङो 2005 मायथाइनि 13 डिसेम्बरनि सिगां जोंनि ट्राइबेल मानसिया जिखुनु रिजार्भ ओनसोलाव थायाथोंमोन बेखौ 2006 मायथाइनि जितु फरेस्ट राइट एक्ट बे आयेन मथे गासैबो ट्राइबेल माहारिनोनो हानि मोनथायफोरखौ होनांगौ होननानै बेयाव स्पष्ट भाबै लिरनाय दं। बे दिनै गुबुन गुबुन जिल्लायाव माखासे जिल्लायाव मावदोंबाबो गोबां जिल्लायाव दंबावो मावजोबनो गोनां। दा बेफोरखौ मावनो थाखाय जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय डिमान्ड होबाय थादों। आरो जोंना मोनसे जेंना दंबावो, कार्बि आंलं आरो डिमा हासावआव रायजो जानाय जिबिलाक बर'फोर दङ, बे हाजोआरि ट्राइबेल मर्यादा दिनैसिम मोनाखै। बे जेंनाया दिनै मोननै सुक्तियाव जायगा मोनबाय।
मोनसेया जाहैबाय बिटिसि सुक्ति 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि जि सुक्ति जादोंमोन बेयाव जायगा मोनदोंमोन बियो आरो थामथि बर' गोजोन गोरोबथा 2020 मायथाइनि 27 जानुवारि जि सुक्ति जादोंमोन बे सुक्तियावबो कार्बि आंलं आरो डिमा हासावआव रायजो जानाय बर'फोरा हाजोआरि ट्राइबेल मर्यादा मोननांगौ होननानै जायगा मोनदोंमोनब्लाबो दिनैसिम बे सुस्रां जायाखै बेनिखायनो जों डिमान्ड खालामदों भारत सरकार आरो आसाम सरकारनिसिम थाबैनो बे जेंनाखौ सुस्रांना होनांगौ होननानै जों सागानगिरि आफाद हिसाबै जों बे मन्चनिफ्राय दिनै डिमान्ड खालामदों आरो बेजों लोगोसे जोंना गुबुन गुबुन डिमान्डफोर दङ 6.3 बे सोलोंथाइ आयदानि बेयाव दंमोन बिटिसिआव जेसेबांनाखि स्कुल दं फरायसालिफोरखौ लानांगौ आरो दाख्लै बावै जिहेतु आसाम सरकारा आरो बिटिसि सरकारा मोनसे गोदान आयेनखौ 2018 मायथाइनि जिहेतु आयेन बेखौ एमेन्डमेन्ट खालामनानै प्रभिन्सियेलाइज एक्टखौ एमेन्डमेन्ट खालामनानै बिटिसिनो गथायबाय बिटिसिआ लागोन नाथाय बिटिसिनि बायजो जिबिलाक फरायसालिफोर दङ बे 2018 मायथाइनि जिथु आयेन दं बे आयेननि दारै बे स्कुलफोरा गनायजाया बेनिखायनो जों बुंदों जिहेतु बिटिसिनि बायजोनि बर' मिडियामनि जिबिलाक फरायसालिफोर दङ बेखौ स्पेसियेल कनसिडारेसन बिसेस रेहाय होनानैब्लाबो सोरखारिकरण खालामनांगौ होननानै स्पष्ट भाबै लिरनाय दङ आरो आसाम सरकारा सोलोंथाइ बिफाना जोंजों रायलायनायनि गेजेरजों जोंनि काउन्सिलनि दायित्व होदों बे भेन्सार स्कुलफोरखौ थ्र' काउन्सिल बेखौ बोरै लानो हायो बिनि बाजेटखौ बिदों नाथाय जों बुंदों बेखौ होनायनि सिगां आसाम सरकारा सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि आरो अफिसियेल लेभेलाव जोंजों मोनसे अफिसियेल टक लानानै बेखौ माइनुट्स मोनसे बानायनो गोनां उइदाउट माइनुट्स जुदि होयोब्ला गाबोन गभर्नमेन्टआ सोरबा जुदि सोलायोबा हयथ' बे गोजोर जानाय नङा बेनिखायनो जों डिमान्ड खालामदों बेखौ होनायनि सिगां गभर्नमेन्टआ जोंनो मोनसे माइनुट्सजों जिरायनानै मोनसे माइनुट्स बानायनांगौ बे जोंनि डिमान्ड दा जाय हक आं गोलाव बाथ्रा बुंनो नागिराखै जिहेतु जोङो दिनै दाबिनायखौ डिमान्डखौ खालामबाय थादोंमोन देरहादों होननानै मोनसे सुक्ति जाबाय होननानै जों सिरि थाबा जानाय नङा उइस्टन चार्चिलआ फंसे बाथ्रा बुंदोंमोन सक्सेस इज नट फाइनाल फेलियर इज नट फेटेल इट्स द कारेज टु कन्टिन्यू दैट काउन्ट्स द सक्सेसआ मोनसे पिलार नङा होनना बुंदों जेंनायाबो गिथावथाव नङा होनना बुंदों जोङो जोंनि जिथु धारा आन्दोलननि धारा बा देरहासारनायनि जिथु धारा बेखौ हमथानानै लाखिनाय साहसआ आसल गतिके बे खामानिखौ जोंनि जेंनाफ्रा जाफुंजोबागौमानि जोंनि सोमावसारनाया थाबाय थागोन दा जोङो मैया जितु डेलिगेट्स बे डेलिगेट्सनि गेजेरजों जों माखासे थांखि लादों आरो खौसेथि बर' सुबुं आफादा माखासे गोलाव थांखि लानानै माहारियारि आफाद हिसाबै जों खामानि मावलांनो नागिरदों आरो जों बुंबाय थादों बर'फोरनि जौगाथायनि बेलायाव बर' हारिखौ खौसे खालामनायनि गेजेराव राजखान्थिनि जिबिलाक मोनथायफोर मोननायनि बेलायाव जि सोमावसारदों जि अबदान होदों खौसेथि बर' सुबुं आफादा दिनै बे 10 बोसोराव आरो दिनै जुदि सोरबा जुदि जारिमिन गोदानै लिरदोंब्ला खौसेथि बर' सुबुं आफादखौ बाद होनानै जुदि लिरदोंबा बे जारिमिना आबुं नङा होनना जों बुंदों बे बाथ्राखौ जों बुंदों दा जाय हक जों बुंबाय थादों गासै हारि माहारिखौ मान होनानै बर' हारिनि जिथु माहारियारि बाद जों बेखौ दानो नाजादों आरो हारिनि गेजेराव हाबा हारिमुनि गेजेरजों मोनसे जौगाखां हारि आरो गेजेरारि हारि दानाय माहारिनि गेजेराव राजखान्थियारि बिथा दानायनि सायाव हाबा मावनाय जों बुंबाय थादों हारिनि गेजेराव जुदि रांखान्थि बिथाखौ जों दाना लानो हायाबा जोंनि जिथु माहारियारि बाद बे गोजोर जाया जों बे बाथ्राखौ बुंबोबाय थादों आरो थामथि बर' गोजोन गोरोबथानि गासै दफाफोरखौ दाफुंनायनि थाखाय गोख्रोंसिन सोमावसारनायनि हाबाफारि लानायजों लोगोसे बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिल आफुङै दाफुंनायनि हाबा मावनाय खौसेथि बर' सुबुं आफादा बेनिखायनो राजखान्थि नङै आफाद खालामो आरो गेजेराव राजखान्थियारि सांग्रांथि लाबोना जोंनि सरकारखौ मोननायनि हाबा लाबोनो मावलांगोन दङ बेनिखायनो जों बुंदों
आरो बिनि लोगो आफादफोरखौ बुंदों जे जोंनोबो बिटिसिनि बायजोआव टिकेट होनानै साथाम अन्तत बर' मानसिखौ बिटिसिनि बायजोआव एमएलए हिसाबै बिजाथि दैथायनानै थिखांहरनांगौ। आरो जों मोनसे बाथ्रा बुंदों जे बिटिसिआ मोनसे स्ट्रं मोनसे सेक्सुयेल एरेन्जमेन्ट, बेयाव गोबां केबिनेट मिनिस्टारबो थाबाय, स्टेट लेभेल एमपि थाबाय। जों 10 लाखनिबो बांसिन बर' सुबुं दं बिटिसिनि बायजोआव। जोंनि दाबि दावाफोरखौ दैखांनो, जोंनि जेंनाफोरखौ खोनासंनो थाखाय एबार जोंनि रायजो सभानि एमपिआ फैयोब्ला बिटिसिनि बायजोनिफ्राय जानांगौ होननानै बे जोंनि डिमान्ड खौसेथि बर' सुबुं आफाद, बेखौ जों डिमान्ड दैखांदों। दा जाय हक, जों बिनि बादैबो मोनसे जों बुंदों नैबे आसाम सोरखार जितु सेसन जागोन गोदानै जोबथा फेब्रुवारि दाननि गेजेराव, बिनि सिगां बर' कसारि वेलफेयार प्रमास काउन्सिलनि आद्रा थानाय जेसेबां गामिफोर दङ बेखौ थिसनजोबनांगौ होननानै मैयानि थान्दै बेलाव जों मोनसे थांखि लादों। बे थांखिखौ जों लादों। आरो बिनि बादैबो जितु पेकेज फैबाय 1500 कौटि, बे 1500 कौटिनि जितु पेकेज ओभारअल आसामाव थानाय गासैबो जिल्लाफ्राव थानाय एनडिपि हक, दुलाराय फरायसा हक, जों खौसेथि बर' सुबुं हक जयै सोमावसारनायनि गेजेरजों मोनसे फिथाइमोन। नाथाय एसे जोंखौ डिसक्रिमिनेट खालामनाय जाबाय। बे 1500 कौटिनिफ्राय बिटिसिनि बायजोआव रायजो जानाय 10 लाखनिबो बांसिन बर' सुबुंनि थाखाय बेखौ थाइसेबो रां हरनाय जादों। बे जोंनि बिटिसिनि बायजोनि बर'फोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव जाथाय। बेनिखायनो जों बुंदों सरकारखौ जों रिभिउ खालामनानै बिटिसिनि बायजोनि बर'फोरनि जौगाथायनि थाखाय बे रांखौ एसेब्लाबो जोंनो हरनांगौ होननानै जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय दिनै बे मन्थ्रनिफ्राय दाबि दैखांदों। आरो जिहेतु जोंनि काउन्सिला दिनैसिम आबुं जायाखै आरो बिनि रां बावजाया थोजासे नङैखाय जितु रायजो राजानि नांगौ बादियै, रायजो राजाया गोजोननाय बादियै बे काउन्सिला खामानि मावनो हायाखै। बेनिखायनो बिनि रां बावजाखौ थाबैनो गोख्रों मोनसे काउन्सिल दानानै बिनि रां बावजाखौ बारायनो थाखाय जों सोरखारनिसिम मैयानि जितु थान्दै मेलनि गेजेरजों दाबि दैखांदों।